नोंगौ गेजेराव माखासे सानल' दंसै मिरु बर' थुनलाइ आफादनि खुंगा 62थि बोसोरसालिया जथुमा बे जथुमानि थाखायनो बे समाव बानायफुंनाय खामानिया लाहार फाहार जानायखौ बे समाव गोख्रैयै नुनो मोन्दों। नोंगौ बे समाव दङ आङो पाटगावनि रानि खालायस्रि फोथाराव आरो बे फोथारावनो बर' थुनलाइ आफादनि खुंगा 62थि बोसोरसालिया जथुमाखौ गाजा गोमजायै फैगौ माखासे समनि गेजेरावनो खुंगोन आरो बे समाव नोंथांमोना नुनो मोन्दों बानायफुंनाय खामानिया हर सान गोख्रैयै सोलिगासिनो दङ आरो आङो बे समावनो बानजाय आफादनि जे गाहाय नेहाथारि बिथांनिफ्राय आं मिथिना लागोन जिहेतु गेजेराव माखासे सानल' दंसै आरो बिनि गेजेरावनो जे बानायफुंनाय खामानिया जे गोख्रैयै सोलिबाय थानायखौ जों नुनो मोन्दों आं बिथांनिफ्राय मिथिना लागोन जिहेतु बिथाङा बानजाय आफादनि गाहाय नेहाथारि मा बुंगोन जिहेतु फैगासिनो दङ बर' थुनलाइ आफादनि ओरैनो दिनैनि बड'लेण्ड बुब्लि रादाब दैथायगिरि नोंथांमोननिसिम बे समाव गाहाम हामलायथिनाय जासिदों जे बर' थुनलाइ आफादनि जेनाखि जथुम्मा 62थि बर' थुनलाइनि जथुम्मानि जेनाखि खामानि मावनाय बियो मोजाङैनो जाफुंगासिनो दङ। साफ्रोमबो पाटगाव ओनसोल एबा क'क्राझार ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजाफ्रा बाहाय फैनानै खामानिखौ मावफैबाय थादों। स्पेसियेलि पाटगाव आनसलिकनि सिङावनि माखासे गामिनिफोरखौ लेंहर जोङो खामानि मावहोबाय थादों। बायदि लामा दिरुननाय बायदि खामानि मावनायफ्रा सोलिगासिनो दं आरो मोजाङैनो सोलिफुंगोन। माब्लानिफ्राय जागोन बे जथुमाया? बे जथुम्माया फैगौ 23, 24, 25 आरो 26 फेब्रुवारिनिफ्राय जागोन। आसा खालामो बे जानो गोनां जथुम्माया बयनिबो बिटिआरबासि आरो बुहुमाव थानाय साफ्रोमबो बर' माहारिनि अननाय मोननानै बे जथुम्माया मोजाङैनो जाफुंथारगोन। बिटिआरनि EM GM MLA गासैबो बे जथुम्माखौ मदद खालामनो सहाय खालामनो बे मोनसे फोथायथिखौ हरबाय थादों। आसा खालामो बिथांमोननि दारैबो बे जथुम्माया मोजांथारैनो खुंफुंनाय जागोन। जोंनि बिटिआरनि CM मानगोनां प्रमद बर' साराबो नोजोर होहरबाय थादों आरो बे जथुम्माया जाथारगोननि थाखाय मोजाङैनो माने माखासे खबरखौ लाहरबाय थादों आरो जेरैबाबो बे जथुम्माया मोजां जानांगोन होननानै बिथाङा बुंहरबाय थादों। आरो बानजाय आफादनि जेनाखि चेयारमेन बियो मानगोनां लरेन्स सिलारि सार बिथाङानो बे जथुम्मानि माने प्रेसिडेन्ट आरो बिथांनि जेनाखि एक्सपिरियेन्स आरो बिथांनि जेनाखि हाबाफारिफोर मावबोनाय खुनु फैलारखौ जों नुबोफेराखै। आसा खालामो बिथांनि बिथोन आरो बिथांनि थिननायनि गेजेरजोंनो दिनैनि जेबायदि हाबाफारि मावनाय बेफोरो जाबाय थादों। निश्चय नोंगौ आङो बिथांनिफ्राय माखासे बाथ्राखौ मिथिना लाबोगोन जिहेतु केमेरा पार्सन बिथांखौ आं दिन्थिनो खावलायगोन जिहेतु नोंथांमोना नुनो मोन्दों बेयाव जे बानायफुंदों आरो बे बानायफुंनायनि जिहेतु गाहाय हाबग्रा जिहेतु लामा आरो गाहाय जिरायसालि आं बेखौ आङो बानजाय आफादनि गाहाय नेहाथारि बिथांनिफ्राय आं मिथिना लाबावगोन जिहेतु जोंनि गेजेराव दंफैयो बानजाय आफादनि गाहाय नेहाथारि जोङो मोनसे बाथ्राखौ जोंनि बड'लेण्ड बुब्लिनि अनसायारिफोरनो रोखायै दिनैनि समाव मिथिहोगोन नामा जिहेतु जोङो बे सिगाङाव नुनो मोन्दों जे बेफोरो मा? ओरैनो बाहाय जोङो ट्रेडिसनेलि जिहेतु बर' थुनलाइ आफादा बर' माहारिनि फारफ्रोमबो बिथिंजों सोमोन्दो गोनां जिहेतु आफाद बेनिखायनो जोङो गाहाय हाबग्रा लामाखौ गिबियावनो जे एन्ट्रेन्स लामाखौ राननानै हरगोन बियो जोङो माने बर' थुनलाइ आफादनि जेनाखि बिजाब बेखेवनाय बियो जागोन। बिजाब बेखेवनाय आरो आलारि बाथि जोंनाय बेबायदि खालाम। ओरैनो मेन लामाया बबेजों जागोन? मेन लामाया बेजोंनो जागोन। बियो मेन गेट जागोन। जोंना मोननै साइडजों सोनाबजों मोननै लामा फैगोन आरो सानजानिफ्राय मोननै लामा फैगोन। बाहाय ज' जाफैगोन बाहाय आरो बेहाय ज' जानानै बियो हरैहाय मार्केट जानानै रानहरगोन हाथाइसालिथिं आरो ओरैहाय माने रिसेपसन कमिटि आरो गेस्ट हाउस आरो एगजिबिसन फारफ्रामबो बे फोनांजाबजोबगोन। आं नोंथांनाव मिथिबावनो लुगैदों जिहेतु बेयाव बि सिगाङाव जे गिदिर जिरायसालि लुदों बियो जोंनि मेन पेन्डेल जागोन। मेन पेन्डेल गाहाय सायनासालि मेला बाहायनो जागोन। बिनि उनाव जोङो ओरै फारसेबो जों नुनो मोन्दों हरैनि जेनाखि न' फिसा फिसा लुनाय बेफोरो जाहैबाय बेयो जिहेतु गुवार फोथार आरो लांदां जायगा आरो बालाबारि ओनसोल बिनिखायनो बाहाय फैगोन रायजो राजाफ्रा बे मिटिं खोनासंनाय नामैनो जाहाथे बाहाय एसे जिरायग्लांनायनि गेजेरजों देहाफोरखौ एसे
माने जिरायनानै इन्जय खालामनो हायो एबा रंजानो हायो बेबायदि जों मोनसे साननानै बेबायदि न' फिसा फिसा न'सा रोखोमनि बानायना होनाय जादों। जिहेतु खुंनो थांगासिनो फैनो समाव जे 12थि बोसोरसालिया जथुमा बर' थुनलाइ आफादनि बियो बेसेबांसो बिगा दङ? जोङो साननानै लादों बियो 100 बिगासो दङ। 100 बिगासोनि गेजेराव जुथुमानि थाखाय फुरा जाफुंगोन आरो थोजासे। ओरैनो बानजाय आफादनि नोंथाङा बिबानाव दं हिसाबै जे बबेनिफ्राय आलासिखौ हांख्रायनाय जादों आरो थान्दैफोरा बेसेबांसो बाहागो लागोन बे? ओरैनो जोङो गुबुन गुबुन जेरखम नेपाल, बांलादेश, त्रिपुरा बेफोरबायदि गुबुन गुबुन नियारेस्ट माने हादोरफोरनि बा खाथि रायजोनिफ्राय जोङो आलासिफोरखौ लेंहरगोन। बेखौ बर' थुनलाइ आफादानो बे लेंहरनाय हाबाफारिखौ लागोन। जोङो खालिहाय जोङो जायगा होनो जोङो आरसि हिसाबै बिसोरनि थाखाय जाहोनाय लोंहोनाय थाम थिम खालामगासिनो दङ। आरो बाहाय जोंनो मिथिहोनाय बायदिबा दैलि माने 2000 डेलिगेट्सआ जाबाय थागोन। आरो बाखि जों सानदों दाख्लैबो आंनाव जेनोखि गुबुन गुबुन रादाब बुथुमगिरिफोरा सोंहैनाय बायदि बाहाय दैलि 50,000 सुबुंफोर जागोन होननानै जों आसा खालामदों। जिहेथु दिनैनि परिबेस आरो दिनैनि दोहौआव जों बेखौनो नुदों आरो। दाथ' बे समाव जे नुनो मोन्दों जे मावफुंनाय खामानिया सोलिगासिनो दङ। फैबाय थानाय थि समसिम जे जथुमानि थाखाय बेयो खामानि मावनाया थोजासे जाफुंगोन? ओरैनो जों नुबाय जोंनि खामानि मावनायफ्रा लामा दिरुननाय मानाय गासिबो जाजोब्बाय। मथा मथि 60% जोंनि खामानिखौ आवगायनानै दं। औ, जोङो खमैबो 20 तारिखसोआव जोङो होनो हागोन। औ। ओरैनो सिगांनि जथुमानिख्रुइ बे खेबाव जथुमानि थाखाय मा मोनसे जर'खा लादों नामा? बेबायदि जोङो जर'खानि लानाय बा माबाखौ जों सानाखै। जोंनोहाय बर' थुनलाइ आफादनि जेनोखि थार मिटिं बियो बाहाय बिबान जिहेतु गोदान प्रेसिडेन्ट जागोन, गोदान नेहाथार जागोन, गोदान कमिटि जागोन, बाहाय सोलाय सोल' जागोन। बेनिखायनो बे जुथुमाया बर' थुनलाइ आफादनि जोबोद ओंथि गोनां जुथुमा जागोन होननानै आं सानो। बिथाङानो जाबाय बानजाय आफादनि गाहाय नेहाथारि आरो बिथांनिफ्राय मोनसे बाथ्राखौ मिथिनो मोन्दों जिहेतु जे पाटगावनि रानि खालायस्रि फोथाराव खुंनो गोनां बा खुंफुंजानो गोनां खुंगा 12थि बोसोरसालिया बर' थुनलाइ आफादनि जथुमायावनो जे दानि बिबान सामलायबाय थानाय आफादगिरि नेहाथारि बा गुबुन बिबानाव थानाय बिबानगिरिफोरनि जे सोलाय सोल' बा गोदान आफाद दाफामफिननाया बे जथुमायावनो जागोन। बेनिखायनो बे जथुमाया मोनसे बर' हारिनि बा गासै बर'फोरनि थाखायनो मोनसे ओंथि गोनां जथुमा जागोन होननानै बिथां बानजाय आफादनि गाहाय नेहाथारि बिथाङा जोंनि बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों फोरमायदों।